हेलो एवरीवान बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंसोर गासैखौबो आंनि चेनेलाव दिनै बरायबावनो थाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआथ' माबायदि जागोन मिथिखादों ना लोगोफोर। माने जोंहा दिनै जों गामिनि बैसागु मोसागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने फुरा जोंनो जों गामिनि सेंग्राफ्रा नै जों गामिनि सेंग्राफोरा ना ओमफ्राय ओंखारगासिनो आरो बैथिंनो बिराद जमा जानानै दं ओइ लोगोफोर जों गामियाव आरोना। ओमफ्राय जों गामियाव माने खाम सिफुं बिदिजों मोसाया आरोना लोगोफोर। माने दिनै जों गामियाव माने बक्सजोंसो मोसागोन आरोना। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' फुरा लोगोफोर बिसोरो जों गामिनि सेंग्रा सिख्लाफोर आरोना। ओमफ्राय बयबो मोसानो रेडि जानानै गानफोरखौ फैजोब्बाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जोंना माने मालायनि रेकर्ड मेथाइजोंसो मोसागोन आरोना। ओमफ्राय कपिराइट फैनो हागौ। ओमफ्राय लोगोफोर माने कपिराइट फैबा आङो बेकग्राउन्ड मिउजिक सोनानै होगोन लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बिदिबा। थ' लोगोफोर आं दहाय माने होजों मोसाबाय थानाय भिडिअखौ फोजोबासै। ओमफ्राय दा न'आव फैनासो फोजोबफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माने बिराद गरम दं आरोना मोसानायाव। ओमफ्राय थ' लोगोफोरजों माने पुरा इन्जय खालामबाय आरोना। ओमफ्राय सेंग्रा सिख्ला जयैनो इन्जय खालामबाय। ओमफ्राय माबायदि जादों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलायदो लोगोफोर। थ' लोगोफोर जोंना मालायनि मेथाइजोंसो मोसानाय जादों। ओमफ्राय जोंना जेबो खाम सिफुं दामग्रा मानसि गैया नालाय लोगोफोर। ओमफ्राय मालायनि रेकर्डजोंसो मोसानांबाय लोगोफोर। ओमफ्राय फुल इन्जय खालामबाय आरो बेजोंनो होमबाबो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर भिडिअआ बेखिनिसिमल'। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय। हेपि बैसागु लोगोफोर। बाय बाय।